So guys, नोंथांमोना लाइभआवहाय माखासे सुबुंफोरनि जिखिनि आपल'ड खालामनाय बा लाइभ स्ट्रिमिं होनाय बेखौ नुबाय जानांगौ। आं ब्रेक खालामदोंमोन दायो माने जायाखैमोन जेबो आरो लोगोसे आङो दायो जाबाय बिसाखौ मा बुंनो जुसबो लाना फैदोंमोन आरो लोगोसे मा होनो बेखौ सिंग्रा बेखौ जाखांबाय आं जानायनि उनाव आं नोंथांमोनजों आरो फिन खेबसेबाव फैबावबाय फैनानै आं नोंथांमोनजों माखासे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना बे भिडिअखौ फिन खेबसेबाव बिनिफ्राय एबार नन स्टप डाइरेक्टलि लाइभ स्ट्रिम खालामगोन जोबजासिम नन स्टप अके नन स्टप सापर्ट खालामबानो जाबाय जोबजासिम आरो लोगोसे भिडिअ फैदोंब्ला लाइक खालामना गालां आरो लोगोसे गोदान नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो लोगोसे लाइक खालामनायजों लोगोसे कमेन्टबो खालाम मानो होनबा कमेन्ट खालामनायजों लोगोसे गोसोआ गुदुं जायो आरो लोगोसे नोंथांमोन थाबाय थायोब्ला जों गोबां मानसिफोरा जगाजग जालांबाय थागोन स' जों सिगांग्रो जागायग्रोनोसै ट्रेनिं 126 बाय 126 गासिबो सहैजोब्बाय गासै 80टा सिटखौ बिजेपिआ ट्रेनिंआव दङ आरो 43टा सिटखौ कंग्रेसआ दङ आरो 3 आदार सिट दङ जयना स' बेखौ जोङो फारि फारि नायलांबाय थागोन आरो मोनथिलांबाय थागोन। मा जाखो सार लाइभ फैयाखै जे लाइभ फैबाय नायबानो जाबाय। नेटा एसे प्रब्लेम जादों ना So गासै आसामाव 126 सिटनि गेजेराव गासै 126 सिटखौ बिनि गेजेराव बिजेपिआ 80टा सिट मोनदों कंग्रेसआ 43टा आदार्सआ 3 So आसामाव बिजेपिआनो गभर्नमेन्ट दाफिनगोन बेखौ नुनो थांगासिनो बायदि मोनदों आसामावहाय बिजेपिआनो गभर्नमेन्टखौ दागोन बायदि बेखौ जों नुनो मोनदों आसामावहाय बिजेपिआनो गभर्नमेन्ट दागोन बेखौ नुनो मोनफिनदों रायजो राजाफोर
चिरांनियावहाय इउ पिपल पार्टिया लिडिं खालामगासिनो दङ मनजित बसुमतारी एबा जयन्त बसुमतारी लिडिंआव दङ So अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलखौ शेयार खालामबानो जाबाय जाहाथे आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोदानबा आरो लोगोसे 79 ल लाइकआ माब्रै जाखो You feel गलाघाटआव बीजेपीआ लिडिं खालामना दं जयन्त बसुमतारी बिथाङा लिडिं खालामना दङ सिडलियावहाय
750 live, 750 view. So nonton 750 view. So nonton soरखौ देरहा जानो लुबैदों? So आं नोंथांमोननि सायाव, okay? आंनि नलेजाव दायो कंग्रेसआ 31 आरो AYDF आ 13, BPF 0 आरो लोगोसे BJP निफ्राय BJP 58, AGP 12 आरो बिनि UPPL 9, BTR आवहाय दै, BTR नि ओनसोलाव UPPL 9 आरो others 3. दायो बेयाव 0. BJP खौनो देरहागोन बायदिखौ नुनो थांगासिनो दं रायजो राजाफोर. डिब्रुगढ़आव BJP आ लिडिं खालामगासिनो दं. जागिरदआव BJP आ लिडिं खालामगासिनो दं. आमगुरियाव गासिनो दं. मरिगावआव BJP आ लिडिं खालामगासिनो दं. दिकेजुलियाव BJP आ लिडिं खालामगासिनो दं. बेनो जाबाय अशोक सिंहाल. रङियाव BJP आ लिडिं खालामगासिनो दं. दिकेजुलियाव अशोक सिंहाल बिथाङा लिडिं खालामगासिनो दं. नगावआवबो BJP आ लिडिं खालामगासिनो दं. उदालगुरियाव गोविंद बसुमतारी लिडिं खालामगासिनो दं. तामुलपुरावबो UPPL आ लिडिं खालामगासिनो दङ. सतियाव BJP आ लिडिं खालामगासिनो दं.
तामुलपुराव श्री लेहराम बर' बिथाङा लिडिं खालामगासिनो दं रायजो राजाफोर आरो लोगोसे सापागुरियाव उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो दं रायजो राजाफोर बिजनियावहाय बिजेपियासो लिडिं खालामदों सिडलियावहाय जयन्त बसुमतारी बिथाङा लिडिं खालामगासिनो दं लरेन्स इस्लारि बिथाङा 30 नं इस्ट क'क्राझारनिफ्राय गेलेनानै लिडिं खालामगासिनो दं view 1000 गासिबो मानसिफोरा लाइक खालाम आरो लोगोसे शेयार खालाम नोंथाङा आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना गालां $1,121 जालुकबारियाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 25,000निबो बारा गोजौ थांगासिनो जाहैदों
क'क्राझार इस्टआव लरेन्स इस्लारि सारा आवगायना दं गोबांनो। So guys, नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा लाइक खालाम, इन्ट्रेस्ट मुडआव फैनोसै एबार। So गासै जोंनि बिटिआरआव गासै 12टा समस्ति दं। 12टा समस्तिनि गेजेराव आं गासैखौ फारि फारि बुंनि। 28 नं गसाइगाव LAC, 29 नं वेस्ट क'क्राझार, 30 नं इस्ट क'क्राझार, 31 नं सिडली, 33 नं बिजनी LAC, 58 नं तामुलपुर LAC, 62 नं बरामा LAC, 63 नं सापागुरि, 65 नं खालाइगाव, 69 नं उदालगुरि LAC आरो 70 नं माजबाद। गसाइगाव समनाथ नार्जारिया लिडिं खालामना दङ आरो देरहाना दङ गसाइगावआवहाय। गसाइगावआवहाय समनाथ नार्जारि बिथाङा लिडिं खालामना दङ। बार'स' 81 नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ लाइक खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालामला। गसाइगावआवहाय माबाया देरहाना दङ समनाथ नार्जारि बिथाङा। 58 तामुलपुरावहाय लेहरामा दङ दैदेननानै। गसाइगावआवहाय समनाथ नार्जारि बिथाङा लिडिं खालामना दङ, देरहाना दङ गसाइगावआवहाय दै। फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन ना? बेयावनो फाइनाल रिजाल्ट जालांगासिनो दंखायो साननो रोङोब्ला। गसाइगावआव समनाथ नार्जारि बिथाङा दैदेनगासिनो दं, लिडिंआव दङ बिथाङा, गोजौ थाखोआव दङ, नाम्बार 1आव पपुलेसन भटार मोनना दङ गसाइगावनिफ्राय समनाथ नार्जारि बिथाङा।
Pending Assam Assembly election result 2021 BJP 79, Congress 44 and others 3. So बेयाव नोजोर नायोबा BJP आ देरहानानै दं बायदि मोनदों बेयावहाय बेखौ नोजोर नायोबा BJP आ देरहाखानाय बायदि बेखौ नुनो हागौ गसाइगावआव समना नार्जारि बिथाङा लिडिं रोलाव दङ Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि PM सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आं जेसेबांखिनि हायो एसेबांखिनिखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय लाइभ खालामनानै देखायनो सानगोन पुरा आंखा सांखा लागायना दंबाय थियारि दासिमबो फाइनाल रिजाल्टखौनो मोनाखै बाट नुनाय मथे फाइनाल रिजाल्टखौ जों मोननाय बायदियानो मोनबाय मानो होनबा BJP-आनो गभर्नमेन्ट जाहैगोन नामाथाय बेखौ जों नुनाय बायदिखौ नुनो मोनदों मानो होनबा राउन्ड 6 राउन्ड 8 9 जेसेबाङानो थाङा मानो बेवहाय सब माने थांजोब्बाय गोजौ लेभेलसिम बेनिखायनो दायो सोरासो मोनथिसिगोन माने दा सोर फाइनाल रिजाल्टआव देरहामारो ओमफ्राय दा आंबो बेवहाय थियारि जाना दङ गासै रिजाल्टखौ नोंथांमोननि सायाव खोन्थानो थाखाय आरो आं बुङो नोंथांमोनखौ जे बे भिडिअखौ जेसेबां फिनो हायो नोंथांमोनहा गाव गावनि न'खरनि मानसिफोरजों लिंक खालामलायनानै कमेन्ट खालामलाय रायज्लायलाय गोसोबायदि सापर्ट खालामलाय आरो बिनि गेजेराव बेयावथ' गोबां मानसिफ्रा ट्रेक्टर होनानै होलागासिनो थारो एखेबारे सोरनिबा कमेन्ट एकदमबारे स' आंखौ जुदि दुर्बल नुदोंबाबो बेफोरबायदि दुर्बलखौ नुनायखौ दा सानसै मानो होनबा दुर्बलाथ' जाखागोन सिगाङावबो दुर्बल जादोंमोन दाबो स' 1754 बेवहाय लाइक दङ बाट बिनि उनाव नोंथांमोना 721ल' लाइक खालामदों गोबां दुर्बल स' नोंथांमोना 1775 नि गेजेराव नोंथांमोना 775 लाइकआनो गैबावा 1000आथ' बाद गोजाननि बाथ्रा नङा होमबा स' जेसे हायो नोंथांमोना बेखौबो लाइक खालामहोलां आरो जोंखौ इन्सपायार खालामहोलां आरो लोगोसे कमेन्ट खालामनायखौ दाबाव गोजोननाय थाबाय फंबाय होनना थेंक इउ आदा अके आं खोन्थालांगासिनो दं फारि फारि खोनासंलांबाय था सब समस्थिखौ आं सुतियानि समस्थिनि बाथ्राखौ आं बुंखादोंमोन आं दहायो सुतिया समस्थिनि बाथ्राखौ आं बुंलांदोंमोन ओमफ्राय दाबो आं बुंलांबाय थागोन आरो लासै लासै खोनासंलांबाय था फारि फारि आं खोन्थालांबाय थागोन नोंथांमोननि सिगाङावहाय बबे समस्थियाव सोर दायो उदालगुरियावहाय रिहुन दैमारिखौ बारनानै जोंहा गबिन्द बसुमतारी बिथाङा देरहाना दङ आरो लोगोसे जोंहा समनाथ नार्जारिया गसाइगावनिफ्राय देरहाना दङ आं बुंखादोंमोन बै समावहाय माबायदि लिडिं आं माखासे बाथ्रा भटिंनि गेजेराव माखासे खोथा बुंदोंमोन ना स' नोंथांमोना फारि फारि बेनि गेजेराव माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनगोनखौ आं सानो बेवहाय माखासे बाथ्रा आरो लोगोसे क'क्राझार इस्टआवहाय जोंहा लरेन्स इस्लारि बिथाङाबो लिडिं खालामना दङ जयन्त बसुमतारी बिथाङाबो सिडलिनिफ्राय लिडिं खालामना दङ कनेन बर' बिथाङा बिजनियावहाय एसे माने हारिना दङ मानो होनबा बे बिजनियावहाय माने BJP-आ एसे आगान बारायना दङ ओमफ्राय नायनोसै बेसेबांखिनि बबेजों मा जालाङो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फारि फारि नोंथांमोननि सायाव देखायलांबाय थागोन फारि फारि
नोंथांमोना रिजाल्टखौ नुलांबाय थादों बे समाव सम नोंथांमोना रिजाल्टखौबो नुदों जानांगौ रिजाल्टआ बेयावनो एसे एनैबाबो नुजालांगासिनो दं मानो होनोब्ला बबे पार्टिया देरहागोन बायदि बेखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ आसामनि सीएम सर्बानन्द सोनोवाल आरो लोगोसे आसामनि एजुकेशन एन्ड फाइनेन्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गासिबो सानैबो गोबां गोजौ गोजौ थाखोसिम दैदेनलांगासिनो दङ गोबां पपुलेसनखौ लानानै लखिमपुराव मानव डेकाया देरहाना दं बिजेपिनि जानानै बा लिडिंआव दङ धुब्रियावहाय एवाइडिआ आगान होना दङ BPFआ 1 सीट और लोगोसे UPPला 8 सीट others of 3 सिडलियाव जयन्त बसुमतारिया लिडिं खालामगासिनो दङ धेमाजियाव बिजेपिआ लिडिं खालामगासिनो दङ लखिमपुराव बिजेपिआ लिडिं खालामगासिनो दं बकाजानावबो बिजेपिआ लिडिं खालामदों गुवाहाटीआव बिजेपि लिडिं खालामगासिनो दं इउपिपिएलनिफ्राय इस्ट कक्राझारावहाय लिडिं खालामगासिनो दङ लरेन्स इस्लारि बिथाङा बिहालिनिफ्राय बिजेपि पार्टिया लिडिं खालामगासिनो दं गलाघाटनिफ्राय बिजेपि पार्टिया अजन्ता नेवगाट लिडिं खालामगासिनो दङ देरहाबाय लरेन्स इस्लारि बिथाङा मनोरन्जन ब्रह्म बिथाङा देरहाबाय सरि लरेन्स इस्लारि बिथाङा देरहाबाय 30 नं इस्ट कक्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारिया देरहाबाय लरेन्स इस्लारिया देरहाबाय कक्राझारनिफ्राय इस्ट कक्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारिया देरहाबाय रायजो राजाफोर इस्ट कक्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारिया देरहाबाय इस्ट कक्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारिया देरहाबाय रायजो राजाफोर इस्ट कक्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारिया देरहाबाय रायजो राजाफोर इस्ट कक्राझारनिफ्राय
क'क्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा देरहाबाय रायजो राजाफोर। इस्ट क'क्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा देरहाबाय रायजो राजाफोर। इस्ट क'क्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा देरहाबाय रायजो राजाफोर। इस्ट क'क्राझारनिफ्राय प्रमिला रानी बिथांखौ फेजेननानै लरेन्स इस्लारि बिथाङा देरहाबाय रायजो राजाफोर। इस्ट क'क्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा देरहाबाय रायजो राजाफोर। लरेन्स इस्लारिनि देरहानाया फाइनाल जाबाय। नंगौ। विजयता जाबाय लरेन्स इस्लारिया इस्ट क'क्राझारनिफ्राय। इस्ट क'क्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारिया देरहाबाय रायजो राजाफोर। भिडिअखौ जेसेबांखिनि हायो शेयार खालाम आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा लाइकजों लोगोसे साबस्क्राइब खालामलां आरो नटिफिकेशनखौ दाबायलां। इस्ट क'क्राझाराव लरेन्स इस्लारिया देरहाबाय रायजो राजाफोर। बिथाङानो फार्स्ट जे दायो देरहानो मोनदों। बिग विन लरेन्स इस्लारि फ्रॉम ईस्ट क'क्राझार कॉन्स्टिट्यूएंसी नंबर 30 नং contest with प्रमिला रानी ब्रह्म। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय। क'क्राझार ईस्टनिफ्राय प्रमिला रानी बिथांखौ फेजेननानै लरेन्स इस्लारि बिथाङा देरहाबाय रायजो राजाफोर। रन्जित कुमार दासआ पाटासारकुसिनिफ्राय देरहालांगासिनो दङ, लिडिंआव जाना दङ। प्रमिला रानी ब्रह्मआ
लरेन्स इस्लारिजों फेजेनजाबाय। प्रमिला रानी ब्रह्मआ लरेन्स इस्लारि बिथांजों फेजेनजाबाय। जों खोनानो मोनदों लरेन्स इस्लारिया देरहाबाय, प्रमिला रानीया जेनबाय। आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि बारग' जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारिया फेजेननो हाबाय प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ। 16 to 17 yearsनि बारा एक्सपिरियेन्स गोनां प्रमिला रानी बिथांखौ फेजेनबाय खेबसे ओंखारगासेयावनो लरेन्स इस्लारि बिथाङा। इउपिपिएलनिफ्राय सासे देरहाबाय। इउपिपिएलनिफ्राय सासे देरहाबाय। प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ फेजेननानै इउपिपिएल हानजानिफ्राय देरहानो हादों लरेन्स इस्लारि 30 नं इस्ट क'क्राझार। जागिरदनिफ्राय बिजेपिआ लिडिं खालामगासिनो दं। गोबां गरम जाहांबाय दै, रिजाल्टआ फाइनालाव जाबोहांगासिनो दं।
So आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होनो सानदों दासिमबो जायफोर देरहानानै बा लिडिं खालामना दङ BJP आ 58 नं AGP आ 12 UPP आ 8 कंग्रेस आ 31 नं 31 सिम सीट आवग्रिना दं AIUDF आ 13 नं DPF आ 1 सीट others आ 13 others आ 3 नं okay BTR Assembly रिजल्टआव BTR निया BPF आ 1 UPP आ 8 others आ 3 including BJP आबो दं दे बेवहाय आरो नैबे आसाम अल आसाम रिजल्ट 2020 आव 21 आव नैबे BTR नियाबो बेयाव इनक्लुड जाना दं Big loss Promila Rani Brahmo. Big loss Promila Rani Brahmo. गोबां बेवहाय गोबां गेदेर फाइटिं जागासिनो दङ बिग लस प्रमिला रानी ब्रह्म बिग विन लरेन्स इस्लारि फ्रम 30 नं इस्ट कक्राझार UPP पार्टीनि जालुकबारिनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लिडिं फाटासार खुसिनिफ्राय रनजित कुमार दास लिडिं माजुलिनिफ्राय सर्बानन्द सोनोवाल लिडिं गुवाहाटीनिफ्राय
guys. So pin capsule ang foreign kanda boni all Assam result 2021 ang BTR ni BTR bungal da Congress agasa 31 seat aukena dong AIUDA 13 seat BJP 58 seat aukena dong logose AJP 12 seat are BTR abu dang ba BP ba 1 seat aukena dong are logose PP la 8 seat are gasai adara 3 are logose all Assam bungubla adar sa 3 so total adar sa 6 number trending out on BJP 78 Congress 45 others 3 total 126 are Vegas county jabe trending out I went to final result of Vegas no Yarabania 0 daya total seat 0 Hi guys kulumbai ni nam जोंनि बर' हारिनि BM setup channel आव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय so दायो रिजाल्टआ फैगासिनो दङ सफैगासिनो दं फाइनाली दा डिक्लेयार माखासे होआखैबो माखासे रिजाल्टआ जाबायानो देरहानायानो जाखाबाय दायो 13 इस्ट क'क्राझारनिफ्राय जेरै लरेन्स इस्लारि बिथांखौ देरहानायनि गुसित खालामखाबायानो प्रमिला रानी बिथाङा जेनबाय बेयावहाय
जुदि फाइनाल डिक्लेयार होआखैब्लाबो लरेन्स इस्लारि बिथाङा देरहाबाय स' बेवहाय दायो लरेन्स इस्लारिया 13 नं इस्ट क'क्राझारनिफ्राय देरहाबाय बिग कंग्रेचुलेसन होननानै बुंनो हासै दा बिनि गेजेराव नोंथांमोना बे चेनेलखौ जुदि नायबाय थादोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नोंथाङा बेल आइकनखौ दाबायनानै गालां जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना जाहाथे थाबैनो नुनो मोनो दिनैनि बे आसाम इलेक्सन बा आसाम एसेम्बलि इलेक्सन रिजाल्ट 2021 मायथाइनि जे बे रिजाल्ट फोसावनायाव नोंथांमोना जगाजग थाबाय था लाइभआव थाबाय था लोगोसे लाइकजों लोगोसे कमेन्ट खालामबाय था उन्दुनो नाङा रिजाल्टआ लासैसो फैबाय थागोन बेयाव खेबसेनो फैया खेबसेनो फैबाय थायोबाथ' माबोरै जागोन सानबाय थागोन राउन्ड बाय राउन्ड जेब्ला फाइनाल राउन्ड जागोन सोरनिबा राउन्डआ बारा जानो हागौ सोरनिबा राउन्डआ खम जानो हागौ जायनि राउन्डआ थाब सानजानाय जादों जायनि जायगायाव पपुलेसना खम एसे बेवहाय राउन्डआ थाब जोबगोन आरो लोगोसे बेवहायनो थाब आरो जुदि खामानि मावग्राफोराबो जुदि थाबैनो गोसो होनानै स्पिडि खामानि मावदोंब्ला थाबैनो बेयाव बे खामानि मावनाया जागोन आरो लोगोसे बेवहाय माने जोबगोन आरो होमबाना बेयाव फाइनाल रिजाल्टखौ मोननो हागोन जेरै हमनानै लाबानो जाबाय दायो लरेन्स इस्लारि बिथांखौ क'क्राझार 30 नं इस्ट क'क्राझारनिफ्राय जों मिथिनो मोनदों देरहानायखौ बिग कंग्रेचुलेसन टु लरेन्स इस्लारि सार दायो जोङो माखासे खोथाफोरखौ जों मिथिबावनो थांगोन नोंथांमोना फारि नायबाय थाबानो जाबाय
बेवहाय दायो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों So आं मोनसे बाथ्रा बुंनो नोंथांनि सिगाङावहाय फारि-फारियै रिजाल्टखौ बिराद मोजाङै खोनासं आं नोंथांमोननो रिजाल्टखौ बिराद मोजाङै खोन्थालांगासिनो दङ टटेलि बाबै रिजाल्टखौ मोजाङैनो थख' खोन्थालांगासिनो दै नोंथांमोना मोजाङै खोनासं रिजाल्टखौ नोंथांनि सिगाङाव रिजाल्टखौ मोजाङै थख' फारि-फारियै खोन्थालांगासिनो दं अके नोंथांमोना खोनासं मोजाङै रिजाल्टखौ जाय रिजाल्टखौ खोन्थागोन बे सैथो रिजाल्ट दासिमबो देरहानायनि फारिलाइ फैथ'वाखै जेबो देखायाखै बाट लरेन्स इस्लारिया देरहाबाय होननानै बेखौ बिग कंग्रेचुलेसन जासिखानाय जादों मानो होनबा बिथाङा बेसेबांबा भट मोननानै बिथाङा दायो सिटमा सिगाङाव आवग्रिनानै दङ जायनि जाहोनाव बिथांखौ देरहानाय बायदि आसा खालामना दङ खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आं दायो नोंथांमोनखौ मोजां रिजाल्ट खोन्थानो नागिरदों आरो नोंथांमोना थख'यै मोजां खोनासंबानो जाबाय चन्दन ब्रह्म बिथाङा सेकेन्ड मासियाव दङ आरो जयन्त बसुमतारी बिथाङा सिडली समष्टिनिफ्राय फार्स्ट मासियाव दङ गसाइगावनिखौ नायनि आरो गसाइगावहाय माजेन्द्र नार्जारिया 10,274 भट मोननानै दङ दासिम आरो लोगोसे समनाथ नार्जारिया 16,662 भट मोननानै दं दायो बिथाङानो लिडिं खालामना दङ नाम्बार 1 आव दायो बिथाङा दङ दायो क'क्राझार वेस्टआवहाय मनरन्जन ब्रह्म बिथाङा लिडिं खालामना दङ मनरन्जन ब्रह्म बिथाङा दैदेनना दङ मनरन्जन ब्रह्म बिथाङा 1 नाम्बाराव दङ आरो लोगोसे रबिराम नार्जारि बिथाङा 13,489 मनरन्जन ब्रह्म बिथाङा 20,678 भट मोननानै बिथाङा दङ बिजनीयावहाय अजय कुमार रेया भारतीय माने बीजेपीनिफ्राय 14,818 भट मोननानै दङ आरो कमल सिंह नार्जारिया 11,475 मोननानै दङ
फनिन बर'आ 12,462 मोननानै दङ सोलायनो हागौ बेवहाय चान्सेस दङ नायनोसै फनिन बर' ब्रह्मआ बिथाङा इउपिपिएल निफ्राय आरो लोगोसे कमल सिंह नार्जारिया बिपिएफ निफ्राय सोलायनो हागौ बेवहाय खुनु चान्सेस गैया सोलायनो हागौ बेखौ जों नेनानै थागोन गासै दासिम 42,714 भट मोननायखौ मोननाय जाबाय बबे समस्थिनिखौ मोनथिनो लुबैदों नोंथांमोना आंनाव सोंनो हागोन आं नोंथांमोननो खोन्थागोन तामुलपुरनिफ्राय लेहराम बर' बिथाङा इउपिपिएल हान्जानि जानानै 10,859 भट मोननो हादों आरो लोगोसे बिपिएफ निफ्राय रंजा खुंगुर बसुमतारिया 7,454 भट मोननानै सेकेन्ड मासियाव दङ इउपिपिएलआ लिडिं खालामना दंगासिनो दं दायो आङो बरामानिखौ देखायनि बरामानिफ्राय प्रबिन बर' बिथाङा 6,607 मोननानै दं बिपिएफ हान्जानिफ्राय भुपेन बर' बिथाङा 10,997 मोननानै दङ आरो नब कुमार सरनिया बिथाङा 3,854 ल' मोननानै दङ नब कुमार सरनिया बिथाङा जेननो हागौ बेथ' जेनखागोन खम बायदि मोनबाय मानो होनबा 10,997 भुपेन बर'आ मोननानै दङ नैबे प्रबिन बर' आरो भुपेन बर'नि गेजेराव सोलायनायखौ जोङो नुनो मोनगोन बायदि मोनदों साफागुरिनिफ्राय हितेश बसुमतारिया 7,790 मोननानै दङ आरो फारसेथिंजाय इउपिपिएल पार्टीनिफ्राय उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा 16,306 मोननानै दङ बिथाङा नाम्बार 1 मासियाव लानानै दङ आरो बिपिएफ पार्टीया सेकेन्डआव कालाइगावनिफ्राय बिपिएफ हान्जानि जानानै दुर्गा दास बर'आ 3,177 मोनना दङ माधुराम देकेया बिजेपि पार्टीनि जानानै 6,698 मोननानै दङ आरो कमल आजाद बिथाङा इउपिपिएल नि जानानै 2,586 ल' मोननानै दङ दा बेयावहाय भारतीय जनता पार्टी एबा माधुराम देकाया लिडिं खालामनानै दङ उदालगुरिनिफ्राय रेहन दैमारी बिथाङा लिडिं खालामना दङ 11,580 आरो लोगोसे गोविंद चन्द्र बसुमतारिनि बिथांनि भटआ जाहैबाय 11,221 माजबादावहाय बिपिएफ पार्टीया लिडिं खालामना दङ सरन बर' बिथां 4,776 बाट बेवहाय 700 ल' बेवहाय आर पार जाना दङ स' बेवहाय बिजेपि आरो इउपिपिएलआ बेवहाय आगानखौ बारायनो हागौ थाबैनो बेखौ खुनु रिस्क गैया
नोंथांमोना नेनानै थाबाय थां फारि फारियै नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना खालि नेनानैल' था फारि फारि आं फरायनानै सोर देरहागोन सोर देरहाया बेखौ आं खोन्थालांबाय थागोन BJP 78 10 Trace 45 trending others 3 trending leading खालामना दङ leading आव दायो BJP 59 AGP 11 UPPL 8 Congress 31 AIUDF 13 BPF 1 AGP 1 others 2 Jointo Basumatari बिथाङा सिडलीनिफ्राय लिडिं खालामनानै दंगासिनो दङ समावनो सम सोलायलांगासिनो दङ गासै गथाय पार्टिनि खोथाफोरा रिजाल्टफ्रा गासैबो ओंखारलांगासिनो दङ गासैबो फारि फारियै Hi guys, BJP 59 seat, AGP 11, और UPP 8, BPF 1, AGP 1 other 3, Congress 31, AIUDF 13. बे जाबाय आसाम एसेम्बली इलेक्शन बिश्वनाथ समष्टिनिफ्राय अन्जन बराया कंग्रेस पार्टीनि जानानै 14,038 मासि लानानै दङ एबा एक नम्बर मासि लानानै दङ प्रमोद बरठाकुरा 9,690 भोट लानानै दङ दायो सोलायनायखौ नुनो मोनगोन थाबैनो सोरनि फारसेथिं जायो बाट बेवहाय दायो अन्जन बरा बिथाङा कंग्रेस पार्टीनि जानानै देरहानानै दङ
बिश्वनाथनिफ्राय अन्जन बरा जायफोर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों बिश्वनाथनिफ्राय अन्जन बरा बिथाङा कंग्रेस पार्टीनि जानानै 14,038 दा सिट आवग्रिना दङ आरो लोगोसे प्रमोद बरठाकुरा बीजेपीनि जानानै गेलेदोंमोन बिथाङा 9,690 भट मोननानै सेकेन्ड मासियाव दङ So आं दायो गहपुरनिखौ खोन्थानो थांगासिनो दङ बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गहपुरनिखौ आं खोन्थानो थांगासिनो दङ जायफोर मानसिफोरा गहपुरनिफ्राय नायदों बिथांमोना गोसो होनानै खोनासं रिपुन बरा बिथाङा कंग्रेस पार्टीनि जानानै 11,104 भट मोननानै दङ बिथाङा सेकेन्ड मासियाव मोननानै दङ फार्स्ट मासियाव सेथि मासियाव दङ श्री उत्पल बरा बिथां भारतीय जनता पार्टीनि जानानै 1643 मासि एबा भट मोननानै 1 नं मासियाव बा दैदेननानै बा लिडिंआव दङ बे जाबाय गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गहपुर दै Sidley-nico, oke. Sidley-nina. Dobo Sumataria 24,952 vote menani dongo. Are Sondon Bromo bita 14,324 vote menani dong means joint Dobo Sumataria leading kalamna dongo.